फैगौ 2 नभेम्बराव जानो गोनां जे राइजिं बड'लेण्डनि जे गायसनथाय सान फालिनाय बिनि सोमोन्दै आं गिबियावनो गाहाम हामलायथि बावहरदों। राइजिं बड'लेण्डआबो खना खनला गिदिंनानै बड'लेण्ड ओनसोलाव गाहायै बिथांमोना खौरां बुथुमनाय आरो खौरां फोसावनायजों लोगोसेयैनो बिथांमोना बर' समाजखौ सांग्रांथि खालामनायाव मोनसे गोख्रों मोनसे बिफाव बिथांमोना लाबोबाय थादों। बेनिखायनो आङो दिनैनि बे सानाव बिथांमोननि जे गायसननाय जे सान बे साननि गाहाम हामलायथि बावहरदों आरो दासिमहालागै जेसेबां रायजो राजाफ्रा बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय, लाइक खालामबाय, बेबायदिनो बयबो रायजो राजाफ्रा जेन' बिथांमोनखौ अनसायो आरो लोगोसेनो बांसिन जेन'बाव आरो बिथांमोना गावनि खामानि मावनायजों जेन' दावगालांनो हायो आरो बेबायदिनो बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनायनि थाखाय आरो जोंनि ओनसोला जौगानायनि थाखाय बिथांमोना पजिटिभ मोनसे दाजाबदा नोजोरजों बिथांमोना खामानि मावनानै आवगायलांथों बेखौनो आङो लुबैदों। आरो जोंनि जे इलेक्ट्रनिक्स मिडिया जोंहा जिहेतु गैया, जोंहा आंखाल, बे आंखालखौ जाहाथे बिथांमोनाबो सुफुंनो हायो बेखौ आङो मिजिंथिदों। सिबिनां गेलेमु अनफावरि रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया बर' हारिनि बिर जोहोलाव मुंख्लं बि जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि टुर्नामेन्टखौ बे अक्ट'बर दाननिनो 30 अक्ट' 2022 खालि जागायसिगोन। बेखायनो साफ्रोम जोलुर जोनाय एबा फुटबल बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर थांनानै बादायलायनायखौ नायनो आरो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ थुलुंगा होनो खावलायहरनाय जाबाय। गोसोआव लाखि, बादायलायनाय जागायनाय हाबाफारिया 30 अक्ट'बरनि सानजौफुनि 1 बाजिनिफ्राय जागायगोन। बेजों लोगोसे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर' सिनेमानि गोबां फावखुंग्रि आरो ख्रिस्टि मोसाग्रा हान्जाफोरबो फैगोन। बादायलायनायनि जागायजेननाय हाबाफारियाव बयखौबो फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।